बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। दरं जिल्लानि सिपासाराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। सिपासारनि राजा लामायाव दिनै फुङाव गंसे गोबारै खारनाय ट्राकनि सौग्रावनायाव 7 सुबुंनि जिउ गोमायो आरो सानैया गोब्राबै जखम जायो। दिनै फुंनि समाव मर्निं वाक खालामनो थांनायावनो गंसे ट्राकआ सौग्रावनायाव 3 सुबुंनि जायगायावनो जिउ गोमायो आरो गुबुन सानैया देहा फाहामसालिसिम लांबाय थानाय समावनो जिउ गोमायो आरो गुबुन सानै जखम जानायखौ GMCHआव गोब्राब हालोदाव थिसननाय जायो। जिउ गोमानाय सुबुंफोरखौ इमदादुल हक, जिन्टुमनि आहमेद, जयमती बर'आ, संगीता देवी आरो रिकि फोन्ना सिनायथिनाय जादों। बे जाथाय जानाय लोगो लोगो ट्राक सालायग्रा आरो हेन्डीमेना जायगानिफ्राय खारखोमायो। गुवाहाटी बरबारियाव सरकारजोंनो सिफायजाना आलाय सिलाय जानाय बर'फोरनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गिबि खेब खुगा बेखेवदों। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि सरकारजों रायलायबाय थादों आरो थाबैनो सानसे साननैनि गेजेरावनो आसाम सरकारा बेवहाय जायफोरा हा गैजायै सुबुंफोर दङ बिथांमोननि थाखाय बेबस्था खालामगोन। बिनि सायाव सावरायनाया जाबाय थादों आरो बिथांमोननो राङारि अनसुंथाइ होनायनि थाखायबो रायलायनाय जादों आरो थाबैनो राङारि अनसुंथाइ होनायबो जागोन होनना। बेजों लोगोसे गिबि मन्थ्रि बिथाङा बर'आ बे जायगानिनो थागिबि, जों बिसोरनिनो हायाव थायो, होखारनायनि जेबो जाहोन गैया बुंनायनि उनावबो दिनै होखारनायखौ नोंथाङा मा बुंनो सानो होनना खौरांगिरिनि सोंथियाव प्रमद बर' बिथाङा बुङो दि बिथाङा बुंदों गासै बर'फोरा जे आसामनि एबा भारतनि थागिबि बेखौ रावबो सैथो नङा बुंनो हाया। बे खोथाखौनो बिथाङा बुंदों। नाथाय बै जायगायाव स्पष्ट भाबै बे हाया जोंनि बर' फिसाफोरनि मुङाव दङना गैया बे खोथाखौ लानानै जोङो साननांगोन आरो बेवहाय मोनसे गोरोन्थि जादों। बिथांमोना एभिक्सन खालामनायनि सिगाङावनो सावरायनांगौमोन, नटिस होनांगौमोन। बेखौ लानानैनो सावरायगासिनो दङ आरो गिबि मन्थ्रि बिथाङानो बिथांमोननो रांनि अनसुंथाइ होनांगौ, गुबुन जायगायाव हा होनांगौ, बे खोथाफोरनि सायाव सरसा जाबाय थादों आरो सानसे साननैनि गेजेरावनो बे जिनिसा स्पष्ट जागोन होनना। लखिमपुराव सासे आइजोआ गावनि गथ'खौ लाख राङाव फानदों। लखिमपुर जिल्लानि पानिगाव माजरगाव गामिनि सासे आइजोआ गावनि जोनोम होनाय 3 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौ 1,35,000 राङाव माखासे आइजो फालांगिरिफोरनो फानदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथायनि बागै लखिमपुर पुलिसआ स्रुत सोलों मोननानै नायबिजिरनायनि गेजेरजों दायनिगिरि बिमाजों लोगोसे 6 आइजो फालांगिरिफोरखौ हमनो हायो। बिनिनो 3 लखिमपुरनि आरो गुबुन 4 गुबुन गुबुन जायगानि। बे गथ'खौ लखिमपुरनिफ्राय राजस्थान फारसे लांनो नागिरदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटी बरबारियावनो सिफायजानाय बर', मिसिं आरो गुबुन असमिया हारिनि सुबुंफोरनि थाखाय दिनै सप्तासे बारलांनायनि उनाव मोनसे मोजां रादाब। बे एभिक्सन खालामजानायनि सायाव थाबैनो नायबिजिरना आसाम सरकारा थानो थाखाय हा आरो न' लुनो थाखाय राहा होसिगोन। मख'नो गोनांदि बर'नि माहारियारि आफाद एबसु आरो सिसिटुवानि धरना आरो नारसिननायाव गुवाहाटीयाव जानाय एभिक्सननि सायाव मैया केबिनेटआव लानाय थिरांथा बादियै दिनै बेलासिनि 1 रिंगायाव एबसु सरकार आरो एभिक्सन खालामजाग्रानि गेजेराव सावरायलायनाय जायो। बेखौबो मख'नांगोन दि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो आसाम सरकारनिफ्राय डक्टर आनज पेगु आरो मन्थ्रि इउजि ब्रह्म बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानानै सावरायो। उदालगुरि जिल्लानि टंला दै बिफाननि 4,18 लाख जाख्ल'ग्रानि दायनिगिरि टंला दै बिफाननि मावफुंगिरि इन्जिनियार साहित्यराम कलिताया उदालगुरिनि उफ्रा गाहाय बिजिरसालिनि आदालताव गावखौनो गथायफैयो। उदालगुरिनि टंला दै बिफाननि मावफुंगिरि इन्जिनियार साहित्यराम कलितानि हेंथायै टंला पुलिस थानायाव थांनाय 2011 मायथाइनि 18 नभेम्बराव केस होदोंमोन। सरकारि रां जाख्ल'नायनि अजदाव टंला पुलिस थानायाव बारग' आबादारि दैदेनगिरि पंकज असमियाया होदोंमोन। साहित्यराम कलितानि हेंथायै केसखौ साहित्यराम कलिताया गोबाव सान खारखोमानानै दंमोन। दिनै दुलाराय आसाम फरायसा आफादा HSLC मेट्रिक आनजादनि फिथाइ फोसावनायनि सायाव सेबाजों सावरायलायो। गुवाहाटी बामुनि मायदामनि सेबा मावखुलियाव सावरायलायो। बे सावरायलायनायाव आसुआ HSLCनि फिथाइखौ थाबैनो फोसावनो दाबि दैखाङो। आसुआ HSLCनि फिथाइखौ 5 जुननि सिगाङावनो फोसावनो दाबि दैखाङो। बेराफारसेथिं सेबाया आसुनि बे दाबिखौ मानिनानै 5 जुननि सिगाङावनो फोसावनो थिरांथा लायो। बेजों लोगोसे आसुआ AHSLCनि नेहाथारिखौ लोगो हमनानै सावरायलायो। AHSLCआ HS जोबथा बोसोरनि फिथाइखौ जुन दाननि 20 खालाराव फोसावनो थिरांथा लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।